हेल' लोगोफोर दिनैनि बे गोदान भिडिअ'आव फिन नोंथांमोनखौ लोगो मोनबावनाय जाबावबाय। दा आङो भिडिअ लाबोनायनि जाहोनानो जाहैबाय आं सिफुं दामगोन लोगोफोर। सिफुं दामनायफ्रा जादोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव, चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव, आरो सिफुं दामनाया जायाखैब्ला नोंथांमोना डिसलाइक खालामनो हागोन, आरो जादोंब्ला नोंथांमोना लोगोफोरनो शेयार खालामना होनाय जाबाय। आं दा सिफुं दामनोसै, सोरगो रायजोनि आफा इसोरा मेगन दामगोन, नोंथांमोना खोनासंबानो जाबाय। बेखिनि आं दामनो सोलोंगासिनो दं लोगोफोर। नोंथांमोना मोजां मोनब्ला लाइक शेयार खालामदो, जेन' गोदान गोदान सिफुं दामनायनि सुरफ्रा जायोब्ला नोंथांमोना गोदान गोदान भिडिअखौ लाबोनाय जागोन। गोजोन्थों।